Hello? Hello? Hey Rocket, आं बरबाद जाबायलै जेनजोब्बाय आं दिनै गारि सारि फानजोबनांसिगोन एसे हेल्प खालामदो ब्र गावआ सर्टकाटल' नागिरबाय थायो थांनायखौलाय माथो खालामबावनो आरोबाव दे जेबो नङा गाबोन आंखौ दखानाव लोगो हम खेबसे मेगनाव नुयो नोंनि अननायखौ मिनिस्लु मिनिनायनि ओंथिखौ सानो मावा आं बे दायखौ नाथाय बोरै हमथानो गोसोखौ आंथ' जावलिया आंथ' मावरिया आंथ' जावलिया आंथ' मावरिया सानो आं नोंखौ कुइन बायदि दोनगोन सानो सोर आंखौ किं बायदि दोनगोन बेनोथ' आंनि गोसोनि सोंलु जाहैगोन आं सोरनि अनजालु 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 मेगनाव नुयो नोंनि अननायखौ मिनिस्लु मिनिनायनि ओंथिखौ सानो मावा आं बे दायखौ नाथाय बोरै हमथानो गोसोखौ आंथ' जावलिया आंथ' मावरिया आंथ' जावलिया आंथ' मावरिया बे नों थांबाय थाग्राया गेमलिं ना मा खालामो ना नोङो दाख्लै जेनना फैनाया बेयाव मैया 1000 होननानै 9 लाख मोनबोदों आं नों थांला नामा दाना आं थांला बेफोराव फुदुरा खेबसे बेफोरखौ खालामबाय थाबाय मिउजिक भिडिअ जोबनाय नङा भाई 9 लाख मोनदे